लोगोफोरजों ना गुरनो फैदों आंखौ केमेरामेन जानो फैदों होनदों लोगोफोर दांहांबाय दासो फैदों नालाय नायलांबाय थादो आंनि गोदान भिडिअखौ दा बेसेबां मोनो देखायनोसै लोगोफोर दे बुलुलु बुलुलु होनदो दे होनबावदो दे होनबावदो दे होनबावदो आबाव आबाव दे सस'सो गारदों दा होनदो दे ओइ जाफैग्रोदो नै नै बुमसोराङाबो जादों खान्थाल जोंहा दिनै खान्थाल जानायनि सावरि रसनि अरमादार थिं मोनथाय मादार दंहैयो बुमसोरां मादार ने खान्थाला मादि खोन्थादों बरिया होनलायदोरा बुमसोराबो खोन्थाद' ओथाव नै जोंहा दिनै खान्थाल जानायनि सावरि लोगोफोर नाया नै दहाय सुफैग्रानो आं ना हमनानै फैनानै केमेराखौनो लानो हायाखिसै मानो होनबा आखायाबो लेथ्रामोन नालाय केमेरा हमग्रा मानसि गैयाबाथाय बिराद दिगदार जायो लोगोफोर जायखिया नै बेखिनि बेखौ फोरानबाय सायखांनानैसो देखायनाय जाबाय लोगोफोर आयौ आयौ बायनो नागिरलायदों नै बेखौ आं बाहाय फोरानबाय लोगोफोर ओमफ्राय नैबेखिनिखौ बेखौ जानोसै भाजा बेखौ जानोसै लोगोफोर भाजा गांजेमाबो मासे दंलाय नै गांजेमाखौ बाथोन देना होनोसै बेनो आंथ' जाया नालाय बेनो देना होनोसै लोगोफोर दे होमबा आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो मालाबा फिन आरोबाव गोदान मोनसे भिडिअ आरो लोगो मोनबावगोन लोगोफोर दे होमबा बाय बाय टाटा